Hai लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो फिन आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय आरो गिबियावनो हामबाय होदों मानो होनब्ला नोंथांमोना दसेब्लाबो आंनि भिडिअखौ नायनो होननानै बे बाटोनाव थुना होनानै दिनै बे भिडिअसिम फैनो हाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो होननानै फैबाय बेवहाय हाजासे हामबाय होयो आरो इयुनावबो जाहाथे जों नोंथांमोना आंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय थायो बेखौ मिजिंथिबाय बेखायनो नोंथांमोना गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो आंनि बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे नटिफिकेसना नोंथांमोननो थुदो बिदिब्ला जों लेट खालामालासिनो भिडिअखौ जागायजेनदोनि दिनै जों बिराद इम्परटेन्ट मोनसे टपिक जोंनि बे डे टु डे लाइफआव गोनांथार मोनसे टपिकनि सायाव जों सावरायगोन गोबां समाव जोङो बायदिसिना खामानि मावनायाव थाखा फैसानि गोनांथि जायो मालाबा गावनाव थाखाया केपिटेल फैसा थाया माबा मोनसे बिजनेस खालामनोबा जोंनो रां रुफानि गोनांथि जायो फैसानि गोनांथि जायो माबा मोनसे खामानि मावनो थांनायावबो जोंनो गोबां रां रुफानि गोनांथि जायो बे समाव जोङो फैसाफोरखौ मोननो थाङा रावनावबो बिबाबो सोरनावबा बिथ'बाबो मोना बेनि उनाव जोङो बेंकफ्राव लन लानो नागिरो दा बे लन लानायाव जोंनो बेंकआ माखासे क्राइटेरियाफोर होयो बा माखासे जोंनि माबाफोरखौ नायो जोंनि आखुथाय फैसा रांखान्थिनि आखुथाय फैसाया बेसेबां गोनां गैयै बेफोरखौ नायो दा बेनि थाखायनो आं मोनसे दिनैनि आंनि बे भिडिअआव मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाबाय जोंहा क्रेडिट स्कर होनोब्ला जोङो माने जों बयहाबो रांखान्थि सामलायनायनि गावबा गाव हुदा थायो आखल आखुथाय थायो रांखान्थिनि बेलायावबो दा बे क्रेडिट स्करावनो जों फैसाखौ माबायदि बाहायो बे गासिबो बेरखाङो दा बे टपिकखौ लानानैनो आं क्रेडिट स्करा मा बुस्थु बेखौ नोंथांमोननो बुजायना होनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे मोजाङै नायलां आरो मोजाङै बुजिना ला जायफ्रा थाखा फैसा अभाब समाव बेंकनि खाथियाव थाङोबा सोरनिबा खाथियाव लन लानो थाङो बे लन लानो थांनायाव मा गोनांथि दङ आरो मा खोथाफोरखौ मोनथिनानै थानांगौ आं बेखौ फोरमायना होनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय क्रेडिट होनोब्ला जोङो बर'आव मा होनगोन क्रेडिट माने माबा मोनसे बाखि लानाय बा रिन लानायखौनो जों क्रेडिट होननानै बुङो दखानफ्राव जों माबा मोनसे बायोब्ला बाखियाव जुदि जों लानानै फैयोबा बेखौनो जों क्रेडिटआव लानानै फैदों होननानै बुङो क्रेडिट माने सिम्पलि लन नङाबा बाखि आरोना बेनिफ्राय स्कर होनोब्ला जों माखौ बुजियो स्कर होनोब्ला जों जायखिजाया अनजिमा जिखौ जों बादायनानै मोनो हमनानै ला फरिखा लिरनानै गथ'आ 100आव 60 मोनबाय बेनि स्करखौ जोङो 60 होननानै बुङो बा 100 मोननो गोनां बियो 60 मोनबाय बेखौ बिनि स्करा बिनि मोननाय अनजिमाया 60 होननानै बुङो दानिया क्रेडिट आरो स्कर मोननैजों सरजाबोबा क्रेडिट स्कर जायो नालाय क्रेडिट स्कर होननाया मा होननाय जोंनि रांखान्थिनि आखुथाय रां रुफा बाहायनायनि आखुथायखौ नायनानै नों माबायदि टाइपनि मानसि नों बेसेबां रां खरसा खालामो आरो बेसेबां माबायदि नोंनि रांखौ एक्सपेन्स खालामनाया फैसा बाहायनाया फैसा दोनथुमनायनि आखुथाय गासिखौबो माने नायबिजिरनानै जोंनो नाम्बार जोंनो मोनसे अनजिमा मोनसे स्कर होयो बे स्करखौनो जोङो क्रेडिट स्कर होननानै बुङो क्रेडिट स्करखौ बुङोब्ला जों बेखौ बुजिनांगोन जे जोंनि रिन एबा लन एबा बाखि सामलायनायनि अनजिमा माने आखुथाय बा पजिसन आरोना बुंनो थाङोब्ला क्रेडिट स्करा बेनो बै अनजिमायानो जिखौ जोंनो माने जोंनि आखला होयो जोंनि रां रुफा बाहायनायनि आखुथाया होयो जोंखौ माने जोंनि सेभिंस खालामनाय जोंनि फैसा बाहायनाय जोंनि दोनथुमनाय गुबुननो होफिननाय बेफोर हिस्ट्रिफोरा ज' जानानै जोंनो मोनसे पजिसन होयो बे पजिसनानो जाहैबाय क्रेडिट स्कर दानिया सिभिल स्करनि अनजिमाफ्रा अबेनिफ्राय अबेसिम रेन्जआ जाहैबाय जों 300निफ्राय सुरु जायो 300निफ्राय जायै बियो दावखोयै 900सिम थाङो दा जों बबे पजिसनाव थायो बेखौ माने बे माबाया क्रेडिट स्कर बानायग्रा कम्पानिया जोंखौ थि खालामनानै होयो आरो दानिया क्रेडिट स्करखौ सोर बानायो क्रेडिट स्करा अबेनिफ्राय फैयो बेनिफ्राय जोङो मा पजिसनाव थायो बेखौ जों मोनथिगोन लासैनो फार्स्टआव जों बेखौनो सावरायनोसै क्रेडिट स्करखौ सोर बानायो जोंहा क्रेडिट स्कर बानायनो थाखाय भारत सरकारा मोनसे गिदिर एजेन्सिखौ माने दायित्व होदों बा बिबान होदों बे एजेन्सिनि मुङानो जाबाय सिभिल होननानै जों बुङो CIBIL सिभिल होननानै बुङो सिभिलनि फुल फर्मानो जाबाय क्रेडिट इनफरमेसन ब्युर इन्डिया लिमिटेड
क्रेडिट इनफरमेशन ब्यूरो इंडिया लिमिटेड क्रेडिटनि फुल मिनिंआ माने बे माने ओरैबायदि खामानिखौ मावो माने जेखुनु ऋण लानायनि लन लानायनि हिसाब खिताब सोर बेसेबां लन लादों अबे नखरनिफ्राय सोर मानसिया मा डकुमेन्ट्स होनानै लन लादों अबे बेंकनिफ्राय बेसेबां लन लादों स्टेट बेंकनिफ्राय बेसेबां आसाम ग्रामीण विकास बेंकनिफ्राय बेसेबां केनारा बेंकनिफ्राय बेसेबां HDFC बेंकनिफ्राय बेसेबां बायदिसिना बेंकनिफ्राय सोर बेसेबां लन लानानै दं बे गुड मोनसे बे माबायावनो थांजोबो प्लेटफर्मावनो बे डिटेल्सआ सहैजोबो दा बेखौनो सिबिल होननानै बुङो इन्डियायाव दानिया क्रेडिट स्क'रा बेसेबांनिफ्राय बेसेबां नाम्बारसिम बा बेसेबांनिफ्राय बेसेबां अनजिमासिम माबायदि क्वालिटिनि जोङो बेखौ नायदिनि जेब्ला सासे मानसिहा 300निफ्राय 499 माने 500नो से खम आरोना 300निफ्राय 499 सिम जुदिहे सोरनिबा क्रेडिट स्क'रा नुजायोब्ला बेखौ माने एकदम पुवार होननानै बुङो आरो पुवार माने लोरबां बेनि नाम्बारा लोरबां बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजाव जोङो लास्टिंनिफ्राय सेकेन्डआव जोङो मा 500निफ्राय 649 500निफ्राय 649 सिमाव जोङो एभारेज बा गेजेर थावनि गेजेर खोन्दो होननानै बुंजायो गाज्रिद्राय नङा मोजांबो नङा गेजेरावनो आरो बेनिफ्राय 650निफ्राय 749 सिम जोंहा गुड मोजां होनना बुंदों आरो बे स्टेजनि माबाखौ मोजां होनना बुंदों बेनिफ्राय 750निफ्राय 900 सिम जायफ्रा क्रेडिट स्क'र थायो बिसोरो एक्सेलेन्ट होनना बुंदों माने साबसिन आरो बयनिख्रुइ जायफ्रा 750निफ्राय 900नि गेजेराव क्रेडिट स्क'र थायो बिसोर गोरलैयैनो लन मोननो हायो बेंकनिफ्राय आरो जायफोरनि क्रेडिट स्क'रा 650निफ्राय 749 सिम थागोन बिसोरखौबो एसे कनसिडार खालामगोन बेंकआ माने होजागोन लनखौ होननानै माने बेंक लायै बेंक जासिगोन बे खोथाया बेनिफ्राय जायनि क्रेडिट स्क'रा 500निफ्राय 649 सिम थागोन बिसोर एसे गोब्राब जागोन लन मोननो मानो होनोब्ला बे बेंक कम्पानिफोरनि सायाव सोनारबाय फ्राय मोननायानो नङा आरो बे 500निफ्राय 649 सिमा लन मोननाय नङा आरो जायनिया 300निफ्राय 499 सिम थायो बिसोरथ' एखेबारे रिजेक्ट जाखागोन आरो लन मोनथायनाय नङा आरो दानिया जों गावनि क्रेडिट स्क'रखौ बोरै नायनो जे नोंहा जे माबा मोनसे क्रेडिट स्क'र दङ बेखौ जों अबाव नुगोन आरो माबायदि खालामबा जों नायनो हागोन बेखौ जों सावरायनोसै क्रेडिट स्क'र नायनोब्ला जोंहा मेरला प्ले स्ट'राव जायफ्रा एन्ड्रइड फन बाहायो बिसोर प्ले स्ट'राव थांना बायदिसिना एप्स थायो क्रेडिट स्क'र नायनो बेखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन माखासे एप्सफोरनि मुंखौ आं बुंनो हानोसै वान स्क'र होननाय मोनसे एप्स दङ वान स्क'रखौ डाउनल'ड खालामदो बेयाव माखासे डिटेल्स बिगोन नोंनि नाम बिगोन नोंनि मबाइल फन नाम्बार बिगोन पेन कार्ड बेखौ बिगोन बिनि उनाव नोङो जा बिबावो बेखौ होदो बे डिटेल्सखौ सोखाङोब्ला वान स्क'राव नोङो फ्रियैनो नोंनि क्रेडिट स्क'रखौ नायनो हागोन आरो दा मा पजिसनाव दङ बेनिफ्राय जायफ्रा गुगोल पे बाहायो बिसोरनावबो अपसन थायो आं अपसन नुदों गुगोल पेयावबो गाहायाव माने चेक क्रेडिट स्क'र होननानै मोनसे अपसन फैयो बेयावबो नों क्रेडिट स्क'रखौ नायनो हायो खिन्थु बेनि कन्डिशना बेनो माने नोङो बे मबाइल फन नाम्बार जेखौ नोङो गुगोल पेयाव बाहायदों बे मबाइल नाम्बारा माने नोंनि पेन कार्ड बा बेंक एकाउन्टजों रिलेटेड जानांगोन आरो बेंक एकाउन्टआव होनाय नाम्बार जानो नांगोन अब्लासो नोङो क्रेडिट स्क'रखौ नुगोन आरो गुगोल पेयाव बेनिफ्राय नोंहा CIBIL होननाय वेबसाइट दङ सिभिल बे सिभिल वेबसाइटआवबो थांनानै नों नायनो हायो खिन्थु सिभिलाव माने बोसोरसेयाव दानि गोदान नियम बायदिबा बोसोरसेयाव सासे सुबुङा बा पाब्लिकआ खनसेल' फ्रि नायनो हायो बिनि उनाव बिसोरो चार्ज लायो फैसा होयोब्लासो नोंनि क्रेडिट स्क'रखौ नुयो दानिया जों नायनोसै क्रेडिट स्क'रा मानो इम्परटेन्ट मानो गोनांथि दङ आरो सोर क्रेडिट स्क'रखौ नायो क्रेडिट स्क'रा बेनि थाखाय इम्परटेन्ट माने जेब्ला जोङो बेंकनि खाथियाव लन लानो थाङोब्ला बेंकआथ' नोंखौ डाइरेक्टलि सासे मानसि होननानै नोंनि सिंनि रांखान्थिनि बेलायावथ' जेबो मिन्थिया जेब्ला नों एप्लिकेसन फर्म होयो लन लानो थाखाय बे समाव बेंकआ नोंखौ सासे मानसि हिसाबैसो सिनायो खिन्थु नोंनि सिंनि रांखान्थि बेलानि आखुथायखौ बिसोरो मोनथिथ'वा मानो होनब्ला नोङो फ्रेश गोदान केन्डिडेट लन लानो थाखाय थांनाय जायो
ओमफ्राय जायफ्रा लन लाखांबाय बिसोरबो गोदान रिनिउ लन लानो थाङोब्लाबो माने बेंकआ फार्स्ट दिनाव बियो फार्स्ट सानखालि बियो नोंनि डिटेल्सफोरखौ मोनजोबा जेब्ला नोङो नोंनि डिटेल्सखौ एप्लिकेसनाव लिरनानै साबमिट खालामो अब्लासो बिसोर नोंनि डिटेल्सखौ मोनो दा बेंकफ्रा नोंखौ मानो नायो नोंनि सिभिल स्करखौ नायो मानो होनब्ला नोङो लन लाफेरदोंना लाफेराखै बे हिस्ट्रिखौ बेंकनो नांगौ बेनिफ्राय नोङो सिगाङाव लन लादोंब्ला माबायदि नों रिपे खालामफिनदों माबायदि नोङो होफिनदों मान्थलि राइट टाइमाव होदों ना लेट होदों ना होनोनो हाथायाखै बेखौ नायो आरो बांसिनै बेंकआनो बे माबाखौ नायो क्रेडिट स्करखौ जोंखौ क्रेडिट स्कर नायनानैनो लन होनाय जायो बिदिनो जों बहुद बिजनेस लन लायो सोरबा पार्सनेल लन लायो सोरबा हम लन लायो बायदिसिना बिभागनि लन लायो गासै लनावबो क्रेडिट स्करखौ नायनाय जायो आरो क्रेडिट स्करखौ बेनि थाखायनो नायनाय जायो मानो होनब्ला बेंकफोरा गावबा गावनि कम्पानिखौ थैनायखौ लुबैया मानो होनब्ला प्रफिट जानायखौसो लुबैयो बिसोरो मानो होनब्ला बेंकनि उद्देश्यआनो बेनो प्रफिट बानायनो थाखाय बेंक खुलिनाय जायो दानिया गावसोर प्रफिट जागोनब्लासो नोंनो लन होगोन नोंनि रांखान्थि बेलानि आखुथाया मोजांब्लासो नोङो टाइमलि पेमेन्ट खालामनो हायोब्लासो बिसोरो नोंनो लन होनो राजि जागोन आरो नोंनि लन होनायनि हिस्ट्रिया क्रेडिट स्करावनो नुजाजोबो आरो बेखौ नुनानैनो बिसोरनियाव नोंनि सायाव बिजिरनाया थि जायो आरो लन होनांगौ होनाङा बेखौ बिसोरो डिसिसन लायो सिभिल स्कर बा क्रेडिट स्कराव मा रिपर्टखौ नुयो बेंकआ बेखौ जोङो नायनि मा रिपर्टखौ नुगोन बेंकआ नोंनि क्रेडिट सामारिखौ नुगोन क्रेडिट सामारिया जाहैबाय सिगाङाव लाखांनाय नोंनि अबे बेंकनिफ्राय बेसेबां लन लादों बेनिफ्राय जायफ्रा क्रेडिट कार्ड थायो बेसिकेलि क्रेडिट कार्ड जोङो लन लायो सोरबा सोरबा लन लानायावनो क्रेडिट कार्डबो मोनफायो सोरबा सोरबा एप्लिकेसन होनानै क्रेडिट कार्ड एप्लाइ खालामनानै लायो दा क्रेडिट कार्डनि सामारिफोरखौ बे क्रेडिट स्कराव देखायजोबो आरो नों बेसेबां लिमिट बाहायदों बोसोरसेयाव बेसेबां खरसा खालामदों आरो बोसोरसेयाव बेसेबां लन सुख'दों टाइमलि सुख'दों सुख'वाखै बे क्रेडिट हिस्ट्रिया नोंनाव थाजोबो आरो बेनिफ्राय एकाउन्ट हिस्ट्रि थागोन नोंनि एकाउन्ट नोंनियाव मोनबेसे एकाउन्ट दङ मोनबेसे बेंक एकाउन्ट दङ अबे बेंकआव बेसेबां लन दङ आरो मोनसे पेन कार्डजों नोङो माने मोनबेसे एकाउन्ट खुलिखो बेखौ बिसोरो डिटेल्सखौ मोनजोबगोन बेनिफ्राय नोंनि प्रफाइल इनफरमेसना थागोन प्रफाइला जाहैबाय नोंनि नाम नोंनि एड्रेस नोंनि मबाइल नाम्बार नोंनि डकुमेन्टस होनायफोर बेफोर गासिबो थागोन क्रेडिट इनकुवारिस खालामनायखौ नों जेसेबां लन नागिरो नों लननि खाबदाब सुबुं नामा नों बै मोनसेयाव मोनाबा बै मोनसेयाव लन एप्लिकेसन होयो नामा बेखौबो बिसोर मिथिखायो मानो होनब्ला क्रेडिट स्कराव बेफोर गासिबो रिफ्लेक्ट जाखायो नों मास मोनसेनि गेजेराव खनबेसे लन नागिरखो अबे बेंकआव थांखो बा अनलाइन बेसेबां लन एप्लाइ खालामखो अबे लना ग्रेन्ड जाखो अबे ग्रेन्ड जायाखै अबे सेंसन जाखो अबे सेंसन जायाखै बेफोरखौ क्रेडिट स्करनि गेजेरजों मोननो हाजोबो मा प्रब्लेमनि थाखाय जोंनि क्रेडिट स्करा गाज्रि जानो हागौ आरो मा खालामोबा क्रेडिट स्करा मोजां जायो दा जों मानो गाज्रि जायो बेखौ नायग्रोनोसै फार्स्ट प्रब्लेमा बेनो जों लनखौ बाउन्स खालामो जेब्ला जोंनि इएमआइ डेट माने लन होनो गोनां डेटआ जोंहा बेक जायो जोंहा बाउन्स जायो बाउन्स होननानै बुङो बेखौ माने जों डेटआव होनो हायाखिसै नालाय बे बाउन्स जाबाय दा बेयाव बेंकआ माने राइट टाइम मोनासै नालाय बियो सिभिलाव रिपर्ट हरगोन बे टाइमलि पेमेन्ट खालामासै बेनि पेमेन्टखौ लेट मोननाय जाबाय बेखौ बेनि उनावथ' बायदिसिना फाइन माबा माबियाथ' बे बेंकनि बादि जाबाय बेसेबां चार्ज लायो फाइनाथ' नांखायो बेनिफ्राय बेजों लोगोसे रिपर्टखौबो सिभिल कम्पानियाव हरनाय जायो बाउन्स जाब्ला जोंनि सिभिला गाज्रि जायो बेनिफ्राय नोङो खनसेयावनो माने मोनथाम मोनब्रै लन लानानै जेब्ला नों मोनसेखौ होनो हानानै मोनसेखौ होनो हाया बे समावबो जोंनि क्रेडिट स्करा गाज्रि जायो बेनिफ्राय मालाबा जोंहा ओरैबायदिबो जायो माने जायफ्रा सेलारिड पार्सनफोर जायफ्रा बेथन मोनो मान्थलि साख्रियालफोर बिसोरनियाव माने एखनब्ला ओरैबो जायो माने सेलारिया डिले जायो आरो बे जायफ्रा साख्रियालफोर लन लानानै थायो बिसोरनि सेलारिया लेट जानायनि थाखाय माने लना बाउन्स जायो आरो बेयावबो जोंहा क्रेडिट स्करा गाज्रि जाहैयो मालाबा बेंकनि थाखायबो जोंनि सिभिल स्करफ्रा गाज्रि जानो गोनां जायो बेंकनि खामानिया जोंहा मालाबा डिले जायो माने
मालाबा थाबखौनो मावा बेंकआबो डिडाक्शन जानो गोनां टाइमावबो डिडाक्शन जाया फैसा थाखायोब्लाबो दानलाङा बिदिबो प्रब्लेम जायो बेबायदियाव जोंहा सिबिल स्क'रा गाज्रि जानायनि चान्स थायो दानिया जों सावरायदोनि सिबिल स्क'रखौ बोरै मेनटेन खालामनांगौ सिबिल स्क'रखौ मेनटेन खालामनायाथ' जोंनि सायाव थाबाय जोंनि माबायदि हमथानानै जोङो रांखान्थिखौ बाहायो जोंनियाव बेसेबां फैसा एभेलेबेल थायो किसुमान समयसाफोरनि थाखाय किसुमान उसुबिदाफोरनि थाखाय जोङो क्रेडिट स्क'रखौ गाज्रिबो खालामनो गोनां जायो मानो होनब्ला होनो गोनां समाव जोंनाव फैसा गैयाबो जानो हागौ बा माबा मोनसे क्राइसिस प्रब्लेमफोर जानोबो हागौ दा बिनि थाखायनो आङो माखासे टिप्स होनो सानदों जि टिप्सफोरजों जोङो माने क्रेडिट स्क'रखौ मेनटेन खालामनो हागोन जेब्ला नोंहा मोननै मोनथाम लन थायो बै समाव नोङो खमसिन EMI बयनिख्रुइ खमसिन लन बेखौ माने होग्रोनो नाजा माने बेखौ बन्द खालामनो नाजा फोजोबनो नाजा मानसिफ्रा बहुत मानसियानो बांसिन लनखौ मारिग्रोनो सानो बुरजा एमाउन्टनि लनखौ मारिग्रोनानै आराम थानो सानो नाथाय बे जानो थाङा मानो होनब्ला नोङो बुरजा एमाउन्टनि लनखौ नोङो मारिग्रोयोब्ला नोंहा दस्रा लनफोरखौ मेनेज खालामनो फैसाया थोहैनाय नङाबो जानो हागौ बेनिफ्राय बांद्राय थाब थाब लन नागिरनो नाङा अनलाइन बा बेंकफोराव एप्लिकेसन होलाबायनो नाङा मानो होनब्ला जेब्ला जों पेन कार्डखौ होयो पेन कार्ड माने पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार नोङो बेंकनि एकाउन्ट नाम्बारजों खोथा गैया मानो होनब्ला नोङो पेन कार्ड होयोब्लानो नों अबे बेंकआव मा लन लादों अबे कम्पानियाव गारि लन लादों अबेयाव स्कुटि दिहुनदों अबेयाव बाइक दिहुनदों गासिखौबो पेन कार्डनि थ्रुयैनो गासै बेंकआबो हमनो हाखायो बेयो सिबिल स्क'राव थांनानै थाहैखायो पेन कार्डखौ आरो जेरावबो होखानांगौ मेन्डेटरिखा बेखायनो जोङो बांद्राय लनखौ माने इनकुवायर खालामनाङा बा नागिरनो नाङा मोननायखौथ' दोनथ' नागिरब्लाबो जोंनाव रेकर्डआ गाज्रि जाफैयो बेखायनो बेखौ एसे गोजानाव थानो नांगौ आरो बेनिफ्राय जायफ्रा क्रेडिट कार्ड बाहायो क्रेडिट कार्ड बाहायग्राफ्रा माने लिमिटआव बाहायनो नांगौ बेयाव नोंनि क्रेडिट कार्डआव जेसेबां लिमिट होयो बेखौनो बाहायनांगौ बिनि बारा बाहायोबा नोङो चार्जबो लाजागोन आरो बे चार्ज लानायाव नोङो पेमेन्टखौ लेट खालामोबा बेयावबो नोंहा रिफ्लेक्ट जाहैगोन नोंनि स्क'रा गाज्रि जाहैगोन दा बेखौ एसे मोनथिनानै माने लिमिटआव इउज खालामनांगौ बेनिफ्राय लनखौ एकदम टाइमलि पेमेन्ट खालामथारनांगौ बाउन्स जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बाउन्स जाहोनो नाङा जेब्ला जों बाउन्स जाहैयो अब्ला जोंनि सिबिला बिराद गाज्रि जायो बेनिफ्राय डाबल लेट पेमेन्ट होनो नाङा माने मास मोननैजों गाहाम जानानै लनखौ मारिनायनि जोङो मालाबाबो खालामनो नाङा दा आं बेखिनिखौनो लास्ट टिप्स होनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय उनफोराव आङो बे क्रेडिट स्क'रजों रिलेटेड माबा इनफरमेसन होबावनो थाब्ला आङो भिडिअ लाबोफिनगोन भिडिअआव माबाफोर बुजिनो थाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरनानै सोंहरजागोन आं जेसेबां हायो बिनि रिप्लाइ होनो नाजागोन बेनिफ्राय आं सिगांनो बुंखादों आंहा पुरा फाइनान्सियेल लेभेलनि फाइनान्सियेल डिपार्टमेन्टआव मावनायफोरबायदि आंनाव नलेज गैया जास्ट आं पाब्लिकखौ एसे सिनसियार खालामनो बा पाब्लिकनो एसे मोनथिनो मानो होनब्ला गोबां सुबुङानो लनखौल' लानो मोनथिगौ आरो क्रेडिट स्क'रनि सोमोन्दै मिथिया बेखायनो आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादों लनल' लानानै जेब्ला जों क्रेडिट स्क'रनि सोमोन्दै मोनथियाब्ला जोङो माने उनाव फस्थायनोबो गोनां जायो लन लानानै ओरैबो होनो हाया ओरैबो होनो हाजायो आरो न'खरावबो प्रब्लेम जायो बेखायनो आङो माने बे क्रेडिट स्क'रनि भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो बेनिफ्राय शेयारबो खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे उनाव बेबायदि भिडिअखौ नोंसोर नुबाय थायो गासिखौबो थेंक इउ गासिखौबो हामबाय होबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय